खुलुमबाय लोगोफोर, आं दिनैहाय बर्डनि मोनसे प्रब्लेम खोन्थानो नागिरदों। माने बयनिबो न'खरावहाय मोनसे प्रब्लेम नुजाथिबाय थादों। वायरिं खालामनो जेब्ला रिपेयारिंनि थाखाय थाङो अब्ला सब समाय मोनसे प्रब्लेमा नुजाबाय थादों। माने ओरैहाय जोंना सुइस अफआवनो लाइटआ जोङो, माने नियन टेस्टारजों नोंथाङा दिनैनो नोंथांनि बर्डआवहाय नियन टेस्टार सोनानै चेक खालामनानै नाय। बे जुदि आखिजोंहाय बे लाइट जोंदोंबा आरो नङाबा बे अफआवनो जुदि बे लाइट जोंदोंबा होमबाथाय बे बर्ड बानायनाया जायाखै, मिथिबायना लोगोफोर? बेबायदिबा नोंथांनि बे जेनाखि एप्लायेन्सफोर बे जोरनाय नङा, मिथिबायना? मबाइलाबो जोरनाय नङा, नोंनि जेनाखि कम्पिउटार, टिभि बेफोर गासैबो जोरनाय नङा, मिथिबायना लोगोफोर? दा मा जायो, नै सोरनाबा सोरनाबा अफ खालामियावनो जोंगोन, मिथिबायना? दा बेयो अन खालामबासो जोंनांगौ, मिथिबायना लोगोफोर? बेबो आगदाजोंसो, मिथिबायना? सोरनाबा सोरनाबा आखिजों जोङो। दा बे आखिजों जोंना आखिजोंबो खामानि गैया। जोंना आखिजों मा जायो, निउट्रेलसो थायो, मिथिबायना? दा नैबेयाव जोंना गाइड होनाय दंखायो। जोंना बे निउट्रेलनि थाखाय निउट्रेल, फेसनि थाखाय फेस दंखायो नै, मिथिबायना लोगोफोर? दा बेयो निउट्रेलजों निउट्रेल हाबथारनांगोन, फेसजों फेस हाबथारनांगोन। जुदि जोंना बेजोंसो फेस जायोबा होमबा जोंना निउट्रेलजोंसो फेस हाबलांसैना, होमबा जोंना बै।